बहुत बहुत धन्यवाद। दहाय साननायनि सिगां जि बाथ्रा आंहा मोनसे गोसोआव ओरैनो साननाया दंखायोमोन जेरैखि जाया जों देरहासार जागोन। अबसे मार्जिनखौ आं बुंदोंमोन खोब बारा मार्जिन थायाबो जानो हागौ होननानै, खिन्थु दाथ' बिराद गोजोनथावना बाथ्रा 27,000 प्लास मार्जिन जाबाय। आङो नोंथांमोननि मिडियानि जुगेदि उदालगुरि समस्तिनि गासै रायजो राजा जाय बिथांमोना आंनो बिथांमोननि बेसेन गोसा भोटखौ होबाय, बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आं हामलायनायखौ बावहरदों आरो दायित्वफोरखौ लाग्रोनो, बिनि उनाव जिफोर समस्याफोर दङ, जिफोर खामानि मावनांगौ जों बेखौ लासै लासै मावलांनो नाजासिगोन। आजियाथ' समस्यायाव माने समस्यायाव गोबां समस्या दं। गिबि माबायदि खामानिखौ नोंथाङा अग्राधिकार होनो? दा बेखौ नायग्रोनोसै सिगां। समस्याथ' गोबां दङ उदालगुरि समस्ति हिसाबै। जोंहा गोबां लामा बानायनो दंबावो, दालां बानायनो दंबावो आरो बिदिनो स्कुल कलेजफ्राव गोबां समस्याफोर दं। बेफोरखौ नायनोसै बबेखौ थाबै मावनो हायो। जायखिजाया रायजोनि खामानि मावगोन आरो। जों नायनोसै बिसेसकरि जों जुदि पार्टिया जोंनि पार्टिया जि हिदान्त लायो बे हिदान्त बायदि जों थांगोन आरो। बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा। जों एनडिएनि सायाव रायजो राजाफोरा फोथायनाय दं आरो एनडिए हिसाबै जों जिबायदि खामानि मावनो लादों बिटिसि गभर्नमेन्टआ, बे मावनायफोरखौ नुदों। मोनसे जोंनि सायाव मोनसे आसाबो दं रायजो राजाफ्रा, आरो बेखायनो बेफोरखौ मोजां मोननानैनो भबिष्यतबो खामानि जागोन बेफोरखौ आसा खालामनानै रायजो राजाफ्रा जोंनो भट होदों आरो। गैला बिसोरखौ जों बुंनो ना, बिसोरथ' जोबसिगोन होननानै जों बुंनो जामारसिगोन, बियो जोबसिगोन इउ पि पि एल। आं दहायबो बुंदोंमोन जुदि जोंनि पार्टिया जुदि हिदान्त लायोब्ला जोंनि पार्टिनि सभापति हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि होयोब्ला निसय नाजावना लागोन, दायित्व मोनोबा खामानि मावगोन। नोंथांनि बेरेखा गोख्रों सासे दैदेनगिरियानो बेयाव बाहागो लादों, नोंथाङा जेननो गोनां जाबाय। गोख्रोंथ' नङा, जों सिगांनिफ्राय बुंबाय थादों। बे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सानसमनि आफादगिरिमोन। दुलाराय बर' फरायसा आफादगिरिनि हिसाबै बे आलादा बाथ्रा, खिन्थु राजनितिया आलादा बाथ्रा। बेखायनो जोंथ' बुंदोंमोन जों देरहासार जागोन, आरो बिथाङा आसलथे गावखौनो भुल खालामना लादों। जि पार्टियाव हाबनांगौ बेयाव हाबना लानो रोङासै, बेनि थाखाय दुर्भाग्य आरो माने। दा बेखायनो बेबायदि गोख्रोंथ' नङा, आरो बेखायनो नङिखायनो जों दिनै गोबां भोटाव जों देरहासार जादों। बहुत बहुत धन्यवाद। साननायनि सिगां जि बाथ्रा आंहा मोनसे गोसोआव ओरैनो साननाया दंखायोमोन जेरैखि जाया जों देरहासार जागोन। अबसे मार्जिनखौ आं बुंदोंमोन खोब बारा मार्जिन थायाबो जानो हागौ होननानै, खिन्थु दाथ' बिराद गोजोनथावना बाथ्रा 27,000 प्लास मार्जिन जाबाय। आङो नोंथांमोननि मिडियानि जुगेदि उदालगुरि समस्तिनि गासै रायजो राजा जाय बिथांमोना आंनो बिथांमोननि बेसेन गोसा भोटखौ होबाय, बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आं हामलायनायखौ बावहरदों आरो दायित्वफोरखौ लाग्रोनो, बिनि उनाव जिफोर समस्याफोर दङ, जिफोर खामानि मावनांगौ जों बेखौ लासै लासै मावलांनो नाजासिगोन। आजियाथ' समस्यायाव माने समस्यायाव गोबां समस्या दं। गिबि माबायदि खामानिखौ नोंथाङा अग्राधिकार होनो? दा बेखौ नायग्रोनोसै सिगां। समस्याथ' गोबां दङ उदालगुरि समस्ति हिसाबै। जोंहा गोबां लामा बानायनो दंबावो, दालां बानायनो दंबावो आरो बिदिनो स्कुल कलेजफ्राव गोबां समस्याफोर दं। बेफोरखौ नायनोसै बबेखौ थाबै मावनो हायो। जायखिजाया रायजोनि खामानि मावगोन आरो। जों नायनोसै बिसेसकरि